खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम सरकारा गोदान मन्थ्रिफोरनो बिबान रानना होबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया समबारखालि हादोरसा केबिनेटआव गोदानै थिसनजानाय 12 मन्थ्रिफोरनो बिबान रानना होयो। खुंथायखौ गोख्रों खालामनो थाखाय बे दाननि गिबियावनो केबिनेटखौ फेहेरनाय जादों। गिबि मन्थ्रिया गोनां बिफानफोर जेरै नखर, राजखान्थि, पाब्लिक वर्क्स, मोब्लिब आरो खारिथि आरो सुबुं फोनांजाब बिफानफोरखौ लाखिदों। गागि मन्थ्रि रनज पेगु आरो अशोक सिंहाल बिथांमोनहा गावसोरनि सिगांनि बिबानखौ मावबाय थादोंमोन आरो जयन्त मल्ल बरुवाखौ राङारि बिफान होनाय जादों। मन्थ्रि बिश्वजित दैमारिनो हेन्डलुम, टेक्सटाइल एन्ड सेरिकालचार, स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार, स्किल, इमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रेनियरशिप, ट्राइबेल फेथ एन्ड कालचार बिफानखौ होबाय। 12 मन्थ्रिफोरखौ थिसननायजों लोगोसे आसाम मन्थ्रि बिफाननि अनजिमाया बांनो हमदों, जाय हादोरसायाव एनडिए सरकारनि थाखाय मोनसे गोदान खोन्दो जानानै फैदों। नैथि खौराङाव दङ प्रेसिडेन्ट मुर्मुआ 2026 मायथाइनि 23 जुनाव पद्म बान्था होगोन। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ 23 जुनाव राष्ट्रपति भवनाव सुबुं बान्था होनाय हाबाफारि 2 नि समाव पद्म बान्था 2026 खौ गथायगोन। बे फोरबोआव गुबुन गुबुन बिथिङाव सोमोनांथाव बिहोमा होनायनि थाखाय हादोरनि मानगोनां नोगोरारि बान्था पद्म विभूषण, पद्म भूषण आरो पद्मश्रीजों मान बावनाय जागोन। पद्म बान्था 2026 नि थाखाय भारतनि गासै 136 सुबुंफोरखौ सायख'नाय जादों। बान्था मोनगिरिफोरनो आरिमु, थुनलाइ, सोलोंथाइ, गेलेमु, मुलि, बिगियान, सुबुं आयदा, समाजारि हाबा आरो गुबुन गुबुन बिथिङाव जाफुंसारनायनि थाखाय मान होनाय जादों। हादोरगिरि भवनाव जानाय बे हाबाफारियाव गाहाय सरकारि मावख'गिरि, मानगोनां सुबुंफोर, बान्था मोनगिरि आरो बिसोरनि नखरनि सोद्रोमाफोरा बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जायो। थामथि खौराङाव दङ रिक्रुटमेन्ट स्केमनि नायबिजिरनायाव सिआइडिआ बिजेपि एमएलएनि न'आव सिग्रोमदों। क्रिमिनेल इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट सिआइडिआ आसाम फिसारि डेभलपमेन्ट कर्परेसननि रिक्रुटमेन्ट स्केमनि सायाव नायबिजिरनायनि मोनसे बाहागो महरै रबिबारनि मोनायाव मरिगाव जिल्लानि बिजेपि एमएलए रमाकान्त देउरिनि न'आव सिग्रोमो। निगमनि सिङाव थिसननायाव बेले-बेजे जानायनि अजद होनानै बे सिग्रोमनाय खामानिखौ मावनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला नागिरनायनि उनाव सिआइडिआ मोनसे नटिस होनानै एमएलएखौ नायबिजिरगिरिनि सिगाङाव सोंथि खालामनो थाखाय नुजाथिनो खावलायो। मावख'आरिफोरा बुंदों दि नायबिजिरनाया थिसनथाइ बिखान्थियाव जानो हाथाव गाज्रि आखुनि सायाव नोजोर होदों। सिआइडिआ थांनाय सप्ताफोराव गावनि नायबिजिरनायखौ गोख्रों खालामदों आरो केसजों सोमोन्दो थानाय फोरमान बिलाइ आरो फोरमानफोरखौ नायबिजिरगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ 28 जुन खालि स्पेसियेल आसाम टेट 2026 नि आनजाद जागोन। स्पेसियेल आसाम टिचार एलिजिबिलिटि टेस्ट टेट 2026 नि थाखाय लिरनाय आनजादा 28 जुनाव जागोन। बे आनजादा एलपि आरो इउपि थाखोनि थाखाय जर'खायै बर', गार', मणिपुरि आरो हामर बिजोंनि बिजाथिफोरनि थाखाय। बिजाथिफोरनि थाखाय गुबै फोरमायथि एडमिट कार्ड हलनि टिकेटखौ सेबानि मावख'आरि वेबसाइटनिफ्राय 12 जुननिफ्राय फुंनि 11 रिंगानिफ्राय बिजाथिनि एप्लिकेशन नम्बर आरो पासवार्डखौ बाहायनानै डाउनल'ड खालामनो हागोन। जायखिजाया टेकनिकेल जेंनानि थाखाय बिजाथिफोरा खामानि मावनाय सानफोराव फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम 8042303631 नम्बराव टल फ्रि हेल्पलाइनखौ कल खालामनो हागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ अमित शाहया दिनै लेन्ड पर्ट मेनेजमेन्ट सिस्टेमखौ बेखेवगोन। सीमा सामलायनाय आरो सीमा बारजों फालांगि मावफुंनायखौ साबसिन खालामनो थाखाय इउनियन ह'म मिनिस्टार अमित शाहया दिनै 9 जुनाव गोदान दिल्लीयाव लेन्ड पर्ट मेनेजमेन्ट सिस्टेम LPMS बेखेवगोन। गोदान डिजिटेल प्लेटफर्मआ हादोरनि सिङाव थानाय हा गाथोनफोराव कार्ग' आरो दावबायारिफोरनि थांलाय फैलायखौ अनलाइन प्रसेसिं खालामनो हानाय खालामगोन। बेनि थांखिया बिरोंदामिननि सायाव बिथा खालामनाय राहाफोरनि गेजेरजों आखा-फाखा रोंगौथि आरो रैखाथिखौ बांहोनाय।
बे हाबाफारियावनो सा बिथाङा मेघालयनि दाउके लेन्ड पर्ट आरो त्रिपुरानि श्रीमन्तपुर लेन्ड पर्टआव गोदान थाग्रा खुलिनि सुबिदाफोरखौबो बेखेवगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ तिनिसुकियायाव सिख्लाया जाबाय गिबि आइजो अर खोमोरग्रा इन्जिनियार। तिनिसुकिया जिल्लानि दांगुरी गामिनि शिवांगे सनवाला नागपुरनि नेशनेल फायार सार्भिस कलेज NFSC निफ्राय फायार इन्जिनियार महरै क्वालिफाइ जानाय गिबिसिन असमियानि आइजो जानो हादों। जितुर सनवाल आरो बान्टी हार्दिक सनवालनि फिसाजो शिवांगिया बावैसो सिगां नखर बिफाननि सिङाव थानाय बे मुंदांखा फसंथाननिफ्राय फायार इन्जिनियारिंआव BTech फोजोबदों। बिथाङा JEE मेन उथ्रिसारनानै आरो गोबां बिजाथिफोरजों बादायलायनायनि उनाव 2022 मायथाइयाव बे फरायफारियाव मुं थिसननो हादोंमोन। 4 बोसोर सोलोंथायारि फोरोंथाय आरो प्रेक्टिकेल सोलोंनायनि उनाव 29 मे खालि खुंनाय दीक्षान्त समार'हनि गेजेरजों बिथांखौ नेमखान्थि बादियै फायार इन्जिनियार महरै गनायथि होयो। बिथांनि जाफुंसारनाया आसामनि थाखाय गोग्गानाय लाबोदों आरो टेकनिकेल आरो इउनिफर्म सिबिथायफोराव केरियार बानायनो लुबैनाय लाइमोन आइजोफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा महरै खामानि मावो। स्निथि खौराङाव दङ EDआ सिमा बारनानै 142 कौटि रांनि ड्राग्स नेटवर्कखौ सिफायगोन। इनफर्समेन्ट डाइरेक्टरेट EDआ मोनसे गेदेर सिमा बारनानै फेग्रा मुवा फालांगि आरो रां थगायग्रा नेटवर्कनि सायाव नायबिजिरनायनि बाहागो महरै मिज'राम, त्रिपुरा आरो सोनाब बेंगलनि गोबां जायगाफोराव सिग्रोमदों। बे अपारेशना 2025 मायथाइनि आगस्ट दानाव त्रिपुरायाव 49.101 किल'ग्राम मेथाम्फेटामाइन आरो 40 ग्राम हेर'इन जब्द खालामनायनि नारकटिक्स कन्ट्रल ब्युर' NCBनि केसजों सोमोन्दो दं। नायबिजिरगिरिफोरा मिथिनो मोनो दि बे ड्राग्सखौ म्यानमारनिफ्राय मिज'रामनि गेजेरजों सिखावै लाबोदोंमोन आरो त्रिपुरायाव रिसिभारफोरनो जगायदोंमोन। EDनि बादिब्ला सिन्डिकेटआ आयेन बेरेखा खामायनायखौ दोनखोमानो थाखाय गोबां बेंक एकाउन्ट आरो सेल फसंथानफोरखौ बाहायदोंमोन। एजेन्सिया दासिम 142 कौटि रांनिबो बांसिन दायगोनां रां बोखांनो हादों। नागिरनायनि खामानिया सोलिगासिनो दं। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।